गुड मर्निं लोगोफोर, गिबियाव आंनि अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय दोस्त सबखौ गुड मर्निं। दिनैनि बे भिडिअ'आबो नोंसोरखौ एन्टारटेनमेन्ट खालामनायनि थाखायसो, जेबो दस्रा नङा। माबाफोर भुल जादोंबा गाज्रि मोननो नाङा लोगोफोर प्लिज। अभी हर जगह लॉकडाउन है, इसलिए आप लोगों को एंटरटेनमेंट करने के लिए हम लोग ये वीडियो बना रहे हैं दोस्तों। सो लोगोफोर नायदो, वीडियो को एंजॉय खालामदो। तो चलिए दोस्तों, मैं वीडियो स्टार्ट करता हूँ, आप लोग एंजॉय कीजिए। हाय, आं दिनै थाब थांनांगौलै। मानोरा? अरे गार्लफ्रेन्डजों फिल्म नायनांगौ ना। हाब हालालै नोंजों। हेलो बेबी। हाय सना। आं दिनै नोंजों मुभि नायनो थांनो हानाय नंला। मानो? आंनि लोगोनि बार्थडे दं। I'm so sorry baby. Okay, आं थांनोसै। Bye. Hello बुंनानै बुरखायलाङो, थादो आदा होननानै थगायलाङो। हेलो बुंनानै बुरखायलाङो, गाबोन लोगो हमगोन होनना थगायलाङो। हेलो बुंनानै बुरखायलाङो, थादो आदा होननानै थगायलाङो। हेलो बुंनानै बुरखायलाङो, गाबोन लोगो हमगोन होनना थगायलाङो। हरखाबै नों फैयो, दसेनो जानगारलाङो। अखा मोफ्लामनाय बादि नोंनि नुजानाय खोमसि सोराङावबो नोंखौल' नुसै, नोंखौल'। आं आसा खालामो दिनैनि भिडिअखौबो नोंसोरो नायनानै मोजां मोनदों जानो हागौ लोगोफोर। दा बोथोरा जेरावबो मोजां नङा, ओंखायनो न'आवनो थानांगौ बयबो सेफटिनि थाखाय। स' आं दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन। स' खुलुमबाय, नमस्ते, थेंक इउ, गड ब्लेस, लाभ इउ एन्ड बी हेपी अल द टाइम।